दैमा खुसि आरो गुबुन गुबुन बिजाब बेखौ Seta, intra sampai ke beberapa sekolah tinggi, intra mana beli kebunan ayu, intra mana kebunan nyinde, ini kan itu fun beli, orang itu tidak sih orang seta johar sampai beli, kalau tinggi johar, intra mana beli ke ayu johar, intra mana itu nyinde johar, beda sih apa? Hello. Hello. Sanju puni kaham online online receive naik kamu tambah ini simu jasa share करने जाता है. तो गिबी orang faisal काम पाई ने. Adini ni be pari lagi kau di dalam lain man jatau speaker sir bizang lagi se masih jere penai boy dignitaries boy ko ba angin bisa kerja try amal ini kita share करने जाता है. Ini mana raja dan taman boy ko ba angin bisa Angin gusur sini fry, boy ke bawah naik ke atas bawah berapa? Zada. Jadi ni thamana aku be video ni tak ni thamana aku sini ni, tapi video ni baik ini saya rela saya. तो गिबि orang bara माने मिथिखायो गिबि बायदि लेक्चारफोराव बयबो मोजांखौनो मोनथारा बेनिखायनो मानसिफोरा बेबायदिनो खम जालांबाय तो आंबो जेब्लानिखि बिदि आंबो दंमोन तो आंबो बिदि खोनासंनो माने एखेबारे बाथारोमोन खिन्थु माथो बुंबावनो तो आंनि मुङानो जादों बड'लेण्ड हेमब्रमाथ' मोनसे पेजनि नाम आंनि मुङानो जादों गुलाबसन हेमब्रम तो सिगांनिफ्रायनो आङो सानोमोन कि मोनसे पेज खुलिनानै आङो बर' रावजों एसे रायलायगोन होननानै नाथाय आङो सानोमोन कि आंनि मानसिफ्रा मा सानगोनलै होननानै तो सानसेखालि आं बेबायदिनो अरुणाचल थांबाय हारसिं थांबाय बिराद बरियायै खुलिबाय ओमफ्राय आङो सानदोंमोन सेरगावआव लायनो बिराद आपेल नुयो होननानै थांबाय खिन्थु आपेलानो गैलेसो जाबाय आपेलानो गैला सिजोनानो जोब्बाय ओमफ्राय बे आपेल थाइसेखौनो माथो दुखु नांथाव बेखौनो रेकर्ड खालामनो गोनां जाबाय ओमफ्राय बेखौनो आङो बर'आवबो मोनसे रेकर्ड खालामदोंमोन ओमफ्राय बेखौ फेसबुकआव हगारनायखाय ओमफ्राय नोंथांमोना जोबोद सापर्ट खालामनायखाय आङो आरोबाव साबायखर होबावो तो आङो बे बर' रावखौ आङो स्कुलावनो सोलोंदोंमोन उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डायमन्ड इंलिश स्कुलाव तो बेयावनो आङो 12 बोसोर नार्सारिनिफ्राय क्लास 10 सिम थादों तो बेयावनो आङो सोलोंदों ओमफ्राय नोंथांमोना मिथियो बांसिन उदालगुरियाव एसे सानजारि नालाय तो बेयावनो आङो सानजारि सोलोंदोंमोन बे सानजारियानो आंनि गुदि होननानै बुंजायो आरो तो बेनिखायनो आङो जेब्ला माने उदालगुरिनिफ्राय आङो तेजपुर थांदोंमोन तेजपुराव सासे लोगो मोनो जनायनि तो बे आंखौ बुङोमोन बिराद एदावोमोन आरो मा हायनाय मा जानायनि बेलाय आङो बुङोमोन ओइ बेयाव हायनाय होनना मा हायनाय बेलाय बिराद आंखौ जावोमोन आरो बियो ओमफ्राय बेनो आंखौ बिराद फोरोंबाय एसे बिनि उनाव माने हाई सेकेन्डारि ग्रेजुवेसनखौ तेजपुराव फरायनायनि उनाव आङो क'क्राझार थांबाय ओमफ्राय क'क्राझाराव एसे बेयावबो माने रायलायनाया बेयावबो एसे मडिफाइ जाबाय आरोना तो मडिफाइ तो दायो आङो बर' रायलायनाया दायो एसे मिथियारसै आरोना उदालगुरिनिजों रायलायबा उदालगुरिनि बायदि माने आंबो खायफा बुस्थुफोरखौ बिराद मोजां मोनो आङो दोङोखौबो आङो बिराद मोजां मोनो आरो गोथाव मोनलायलायो अमा बेदर बायदि ओमफ्राय बेनिखायनो आङो क'क्राझाराव थांबा क'क्राझार बायदि रायलायसै आरो बेबायदि तो आङो एसे गावनि कन्ट्रिबिउसन बोरै जाया बर' रावखौ सोलोंनानै तो बेखौनो आं बुंनो नाजायो आङो क'क्राझारावबो 4 बोसोरसो आङो आर'नाइ कलेजाव फोरोंदोंमोन तो बेयाव मा जादोंमोन बांसिन स्टुडेन्टसानो बर' मिडियामनिफ्राय फैनाय तो बर' मिडियाम जितिया ग्रेजुवेसनाव इंलिसाव जायो नालाय तो बिराद माने खोथाफोर बायदि दं कि बिसोरो माने बुजिनो मोना तो बांसिनानो माने मालाबाथ' बेबायदिनो जायो बबे मोनसे सेमिस्टाराव गासैबो बर' मिडियामनिफ्राय फैनाय तो बेयावनो मा इंलिसजों फोरोंनाय लोगोसे बर'आवनो बिराद मोजाङैनो दानस्लायनानै खोन्थायोमोन तो दाबो बे स्टुडेन्टसफोरा आंखौ फन खालायनानै सोंहरो सार बोरै दं बोरै गैया होननानै दाबो बेनो बिराद मोजां सोमोन्दो दं ओमफ्राय बेजों लोगोसेबो दायो आङो मावगासिनो मोनसे स्कुलाव तो बे स्कुलावबो जेतिया बड' पिरियडआ मालाबा जेनेबा मेडाम सारमोन जुदि एबसेन्ट जायोबा
बे बड' क्लासाव थांनो आंबो गथ'फोरखौ बिराद मोजां मोनो नालाय थ' बेयाव थांनानै मा खालामो बे गथ'फोरखौ आंबो दा बर'आव रायलायनांगोन ना दा हिन्दीफोराव रायलायबा इंलिसफोराव रायलायबाथ' बिसोरो बुजि मोननाय नङा थ' बेफोरखौ आङो बिसोरखौ मा होननानै सोलोङो फोरोङो बोरै थाबायनांगौ बेफोरखौ आरो नङाबा बांसिन स्टुडेन्टसफोरानो बोरै थाबायो मिथिबायना स्कुलाव थाङो चिक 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 एखेबारे थ' बेखौ आङो आंनि स्कुलावनो सोलोंनाय नालाय थ' बेखौनो आङो स्टुडेन्टसफोरखौ बेफोरखौ फोरोंगासिनो ओमफ्राय बांसिन माथो बुंबावनो ओमफ्राय जोबनायावनो बे बर' थुनलाइ आफादनि बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आङो समायथाव नङि मानसिबाबो आंखौ बेयाव लिंहरनायखाय आङो रोजा रोजा साबायखर बावो ओमफ्राय नोंथां बयखौबो जायहा गोजानाव दं जायहा क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि ओमफ्राय जेरावनोखि थाया मानो जायफोरा अरायबो सापर्ट होगासिनो बयखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो बेजोंनो आंनि बे सुंद' बिबुंथिखौ बेयावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै